बेखौ लोंनोबा चार्ली अल्फा बेखौ लोंनो र' होगासिनो दङ गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ न'आव मोनफैबाय बावखुंग्रि थांनो थाखाय दा आंनि गार्डेनफोरा बोरै जाना दङ नायनोसै सोलायजोबनांसिगौ हाफोरखौ अल्फा अल्फा मेरा अल्फा सोलायथारबाय अल्फा आजाव आजाव आं बिस्कुट जाहोनिफ्राय फैया बे अल्फा फै बिस्कुट जाहोनि आं चार्ली चार्ली बोरै जाजोबखो आंना गार्डेना आयौ हा सोलायजोबनांसिगौ हा सम जाबाय बेखौ बेनिफ्राय गोदान बानायफिनबाय हा सोलायजोबनांसिगौ हा आयौ बेथ' मोजाङानो थिगानो सम जाबाय हा सोलायनो बोरै जाखो नायनो हा दंखायोना आब' हाया हा सोलायाबा हामा जासिगोन गासैखौबो हा सोलायजोबनांसिगौ नै बेफोरो आयु एसे मोजांमोन बेफोरो हा सोलायनो सम जाजोब्बाय हास'जोबनांगोन बेखौ बेसेबा गोलाव गोलाव जाबाय हा सोलायजोबनांगौ नै आयौ बेसिंनिया मा जाजोबखो आरो हा सोलायाबा बिदि रानजोबगोन बे नै हा सोलायाबा बोरै जागोन बे गोदान बोखांनानै सोना होफिनबासो बे मोजां जाजोबसिगोन नै जल्दि मावनांगोन नुदोंना ओरैबायदि जोथोन लानांगौ जायो ओरैबायदि मोजां बिबार फांसे बा दंफां फांसेखौ मोजां खालामनो थाखाय ओरैबायदि जोथोन लानांगौ जायो बेलाय बोरै जाखो र' बिस्कुट दोननि आं नोंसोरनो र' नैबे मोनसेया मोजां जादों नैबे गोलाव जादों सायाव दोननायखाय बिराद खस्थ'लै बेखौ बानायनो बरिया मोजाङानो थास'आ मोजांथार जादों आलायनाया आजाव चार्ली आल्फानो आङो चार्ली आ जाओ अल्फा आ जाओ हाँ गुड अल्फा गुड बेखौ खेव बिस्कुट जानोबा खेव बिस्कुट जानोबा खेव नोङो खेवनो हागोन ना अल्फाया सोलायथारबाय चल अल्फा बोरमा होगोन ना अल्फा बोरमा होयोना चार्ली मा सिरि नोंलाय चार्ली काम चार्ली फै खाथियाव फै चार्ली अल्फा र' बिस्कुट जागोन र' बिस्कुट जागोन र' सब बिस्कुट गोजा बेखौ लोंगोन
बेखौ लोंगोन बेखौ लोंगोन लोङा ना बेखौ जागोन बेखौ लोंनोबा चार्ली अल्फा बेखौ लोंनो र' होगासिनो दङ र' बिस्कुट होनि अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाबोन बावखुंग्रि हाजोआव लोगो मोनगोन गासैखौबो जय हिन्द